हाया दैया आथिङा साजोबबाय। आरो एथ' गोजान बारलांबावनांगौआ। Hey guys, welcome back to my channel. दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो दंफैयो नैबे संकसआवहाय। दायो जोङो नैबे संकसआवहाय बैग्रि लांनो फैदों। बेवहाय गोबां बैग्रि बिफांफोर दङ आरोना, बैग्रिफोर मोननो थाङो, बेनिखायनो जोंबो लांनो फैदों। गोबां मानसिफोर दङ आंजों लोगोसे। दायो बैग्रि खाहैनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा बैग्रि जानो फैग्रा, बिसोरा पिकनिक जाफैग्रोनाय। बेयो जादों संकस फाग्लि गाथोन पिकनिक स्पट। दा बेयावहाय गोबां मानसिफ्रानो निउ इयारनि मुङाव पिकनिक जानो फैलादों। थान्दा आयु वा। बेनिफ्रायनो गासैबो बैग्रि बिफां गोजासै आरो, बैग्रि ओरैबो बैग्रि हरैबो बैग्रि। ओमफ्राय बेनिफ्राय दै मोनसे बारबावनानै जोङो खाहैगोन आरोना संकस दै। नै बेलाय बे दैखौ बारलांनानै खाहैगोन। बिराद समायना नुदोंना जायगाखौहाय, हनै हाजोनिफ्राय हाजो नुहुरलायनाय, हाजोनिफ्राय दै स्राय स्राय बोहैबोलायनाय, बेफोरबायदि जायगा नुहुरलायनाय आरो। हारसिं बारखो नोङा आयै, बिराद गुसु दैयाबो सान्दा सान्दा अनेक सान्दा। नोंबो हारसिंसो बारलायबावदों आयु। आधा घन्टा थाबाय थानांगौबाथाय मा जागोनथाय? आयु सुख'जोब्बाय आयदै, साजोब्बाय आथिङा आयदै, आथिङा साजोब्बाय। गानो हालायलाङो आथिङा। ओमफ्राय नै दासो गुदुं मोनफिनलायबाय। बे बरफफोर जानानै जेरै मोनोना बेबायदि मोनलायलायदों। ओमफ्राय गुदुं मोनफिनबाय दा। आयौ आथिं बौनो मोनलायथारसै। आथिङा आयौ। दायो नै दै बारखांनानै बैग्रि बागानाव हाबजेनबाय। ओमफ्राय बिनिफ्रायनो खालांजेननोसै बैग्रिखौ। एथ' हाग्रा ए थि गोखा, एथ' गोजौ गोजौ बैग्रिया गाहाय गाहायनिया, बै मोखांनियासो गाहाय गाहायमोन। आयदै गोखा गोखासो। गोखा गोखासो। बिराद साइज साइज नै जानाय नायनि। गोथाव, साइजआनो गोथावखा। खानो हायालै, फिस्रिनांगौसो। गोथावालाय गोथाव। फैदो फैदो, बेसेनजों थांसै। बैग्रि लांनो फैग्राफ्रा नै बस्थाखौनो लानानै फैलायलायखादों आरोना। ओरैबायदि बुरजा लांगोन बिब्दि साननानै फैदोंमोन, खिन्थु बैग्रिखौनो खानोबो हाया खननोबो हाया आरोना। फिस्रिनानै जा एसे मोनो बेखौनो खननानै लाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय जा एसे लाबोदों बेखौनो थिखोबोनो हायाना, ओरैबायदि गिलिर जायोना बैग्रिया। बैग्रि फिथाइयानो सिरि फैया। मेंजोब्बाय। बैग्रि खायै खनै मानसिफ्रा ओरैबायदि मेंग्लिजोब्बायमोन आरोना बे समावहाय। बेनिफ्राय थोबाय, थांनोसै दायो। लामाफोरा माबायदि आयु आयु। बैग्रि खाखांनानै ओंखारबोफिनबाय। मानसिफ्रा माबायदि दाखु दाखु जालायलायनानैसो ओंखारबोनांगौ लामाया। बैग्रि बिफांजोंनो साग्लोबजोबनाय। जा गोबाव आन्दायला आन्दायलि दासो ओंखारबोनो रोंबाय नै। संकस दै बोहैनायनि सोदोबजोंसो ओंखारफैनो रोंबाय जोङो, नङाब्लाथ' दावखोलांथारबायानोमोन। बांद्राय गुवारबो नङा आयौ, बै गेजेरसिम फैबाथाय आथिङानो जनोसै बायदि मोनजोबलायनाय। एथ' गुसु आयौ आयौ आयौ, आथिंखौ नांला बायदि मोनलायलायखाबाय। नोंना बस्थासे मोनबाय, आंना थिखोनो हाला। बैग्रि लांनो फैग्राफोर, आयौ आथिङा ओरैबायदि सायो, ससेखौनो बारनो हाया। आरो बेसेबा गोलाव दंबावो बारलांनांगौआ। गेजेर नांबाथाय जाय हाबनानै थाबाय आथिङा जनोसै बायदि मोनखायो, ओरैबायदि गुसु आयु आयु बुंनाङा नै। हागुं हागुङाव थाथ'नांजोब्बाय जों, बेसेबा गोजान बारबोबाय, थांबावनांगौ। एबारनिफ्राय लांफैखालाबो नांखालाबो। आथिं गुसुनि जुनै माबायदि थाथ'नांदों नै। आरो फैबावगौ। दायोसो बारखांबोबाय नै दैखौहाय, बिनिफ्राय माखासे फैबावगौ, माखासे बारखांबाय। दायो मोखाङावहाय ओंखारलांबावनोसै, बैग्रि बागान दखरसे बारबावनानैहाय ओंखारलांसै। थासुमलि रुनानै लाबोलायखादोंमोन नै, बेनिफ्राय बानलु संख्रि, बेनिफ्राय बैग्रिखौ दासो एसे जानाय नायनोसै आरो। हाग्रायावथ' आंथ' जाखायाखै बैग्रिखौनो, दासो जानोसै। जाय थाइसे थाइनै जानायदों बेल'मोन। बर'दिनाव बिदिबायदि बेदर संनो मोननानै बर'दिन मोनजायो ओमफ्राय। फोरो बैग्रियालाय बस्थायाव बैग्रि आरै। बेयावबो बैग्रि, बेयावबो बैग्रि, गासैबो बे मनाफोरानो बैग्रि गोजा आरोना। हंबाय मोनसेयावबो बैग्रि दङ। दासो नै बैग्रिखौ जाफैबाय आङो ओंखारनानैसो। ओमफ्राय बेदर सावनाया नायदोना ओरैबायदि अरावसो सावजोबखाबाय गोरलैफोरा, बेदरखौनो अरावसो सावनानै होजोब्बाय। ओमफ्राय दाउखायानोसै जेन ओरैबायदि गोसोम खालामनानै लाबोबाय। बेवहाय आङो खाथियावहाय मेथाइ दामदोंमोन नालाय, हिन्दी मेथाइ दामदोंमोन। दा बेनिखायनो आङो बेवहाय बेयावनि अरिजिनेल भइसखौहाय होनो हायाखिसै आरोना, नङाब्ला कपिराइट फैगोन नालाय, बिनिखायनो। ओमफ्राय नै ओंखारबोनाय समावहाय जोङो नैबे संकस फाग्लि गाथोन पिकनिक स्पटखौहाय बेखेवनायखौ जोङो लोगो मोनफैबाय आरोना। ओरैबायदि लाखिबो होननानै बुंनांगोन आरोना, जोङो बे समावनो ओरैबायदि ग्रोब ओंखारबोफैनो मोनदों आरोना। ओमफ्राय जोङो दायो थांसै लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामनानै होदो, आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बाय बाय।